Hello guys, welcome back to my YouTube channel. So hi guys, स्वागत तो करो हमारा. Hello guys, जों दिनै देबरगाव फैदों गार्डेनाव बिबार बारियाव बेसे समायना गोसोखौ गोजोन होफैदों सान्दुं गोसाबाबो बिराद मोजां आइबो नोंसोरबो फैनो हागोन वाव नाइस बेसेबां मोजां बिबार बारियाव गोमो गोथां गोजा बिराद इन्टारेस्ट खालामदों फै बयबो फै जोंखौबो लोगो मोनगोन सान्दुं गोसाबाबो फैदों जों औ गोबावनि उनाव फैनो नालाय खाथियाव बेरायफैनाय जाया आरो फैदो फै ओइथिं सिख्लाफोर सानै फैगासिनो दङ बिनानावफोरसो बिसोरो आरो इथिंबो दङ सेंग्राफोर दङ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड साननाङा दे लोगोफोरजोबसो जोङो आंबो लोगोसो हायोबा गार्लफ्रेन्ड नुयोबा इखौ रागा जोंनो आरो इउटिउबारखौ खौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय थ' होमबालाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो इन्जय खालामदों जानांगौ थ' नायलांबाय थाबोदो दे सान्दुं गोसाथार बिरादनो मा खालामनानै थानो बेखायनो बेरायफैदों आरो दसे लोगोफोरजों कन्स गाखोनो सानदों नामा नोंसोरो आथिङा मैला जाजोब्बाय आथिं सुदों Hello guys. Rabbit. Ini nama rabbit. Manusia sih rabbit bayi belar lang nagira ada. Kalau ini benar nagira birat kurane. Kemsi nudung le rabbit kau. Foto gelap bayi deng nih. Nana mun ha. Launch salayno haगोन बेयाव गोसो जायोबा एन्ट्रि फ्रि लन्च सालायोबा एन्ट्रि फ्रि फासखालिल' गेलेखागोन फासखालिल' गेलेखागोन सेकेन्ड खालियावबाथाय गेलेखाला जोङो बेरायखांबाय दा नै थांनो ओंखारफिनबाय थ' भिडिअखौ बावनो फोजोबनाय जासिगोन